खालामजायोब्ला जोंनि सिक्स शेड्युलनि जिथु केरेक्टारिस्टिक, गावखौ खुंनो मोननायनि मोन्थाय, बे गैया जालांगोन। आरो लासै लासै जों नुलांदों जोंनिफ्राय बिफान गोमानाय बा जों साख्रि होनो हायि, लोरबां जालांनाय, बायदिसिना बिथिङाव जोंखौ लोरबां खालामनो नागिरो। जोंना खुगाजों बुंनाय बाथ्रा नङा, बेखौ मानसिया मोनदांनो हानांगोन, गोसोआवसो हमदांनो हानांगोन जे "Yes, I am in peace", आं गोजोननाय। थि खालामखांनानै बा गोरोबथा खालामखांनानै, बेबो सान्थि गोरोबथा खालामखांनायनि उनावहाय सागान होनो लाना फैबाय, सागान होनानै आरो सिङाव सोना दोनहैफिननाय, बेबायदि जाथाय जों नुफेरा। जोंना खुगाजों बुंनाय बाथ्रा नङा, बेखौ मानसिया मोनदांनो हानांगोन, गोसोआवसो हमदांनो हानांगोन जे "Yes, I am in peace", आं गोजोननाय मोनदों। दिनै बेखौ सोरबाया जुर जबस्ति गोजोन फैबाय, गोजोन होबाय, गोजोननाय जाबाय, बेफोरबायदिखौ बुंनानै जों जुर जबस्ति रायजोनि गेजेराव गोजोनखौ लाबोनो हाया। नोंगौ, नोंथाङा सोंनाय बादि जों बुहुमाव बेबायदि मोनसेबो जोङो दिनैसिम एगजामपोल नुवाखै जे सोरजोंबा सुक्ति खालामखांनानै बा गोरोबथा खालामखांनानै, बेबो सान्थि गोरोबथा खालामखांनायनि उनावहाय सागान होनो लाना फैबाय, सागान होनानै आरो सिङाव सोना दोनहैफिननाय, बेबायदि जाथाय जों नुफेराखै, रावबो नुफेराखै। आनखि गुबुनारिफ्राबो बे बाथ्राखौ बुङो, बे माबायदि जानो हागो? बेवहाय जोबोद दुखुनांथाव। बेवहाय बिथांमोनखौ मान होनानै, जायफ्रा जेलाव दङ बिथांमोनखौ मान होनानै, जायफ्रा मुंख्लं जालांबाय, जायफ्रा जिनाहारि खालामजाबाय हारिनि नांनायनि थाखाय, जायफ्रा आर्मि, पुलिस, सिआरपिएफफोरजों बुख्रुबजाबाय, आथिं आखाइ सिफाय जाबाय, जायफोरनि न' बां बुख्रुबजानानै होबाय, बिसोर गासैखौबो मान होनानैनो जों दिनै बे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डखौ जोनोम होदों। जोंनि एपिबि एबा अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डनि बेनो गिबि डिस्ट्रिक्ट कमिटि पर्बतझरायाव दिनै जों मोजाङै दानो हाबाय। गासैबो हारि हारिसा, गासैबो धोरोम, राव रायज्लायग्रा सुबुंखौ लानानै मोजां मजबुत मोनसे डिस्ट्रिक्ट कमिटि दानो हाबाय। बेनि थाखाय आं गोजोननाय मोनदों पार्टि प्रेसिडेन्ट हिसाबै आरो बे ओनसोलनि रायजो राजाखौ आं साबायखर बावनो लुबैयो। राजखान्थि मोननै दोलो दंखायो, नंगौ। नाम्बार वानावथ' जों नायबा नुयो जे मोननैथा जिथा बयहाबो डेम'क्रेटिक राइट्स दङ। बेनि बे आरो गुबुना जाबाय जे जेब्ला जों थाखानाय सोरखार बा थाखानाय हान्जाफोरखौ गेबेङै खामानि मावनाय नुवा, हारिनि खहा जानाय, ओनसोलनि खहा जानाय बादि मावलांनाय बादि नुयो, अब्ला सोरहाबा बेखौ सुंथानो थाखाय मोनथाय थायो। थ' बेबादिहाय जोंबो मोनसे बिबानसो लानो फैदों जे जोंनि इयुन जेनेरेसनफ्रा जाहाथे दा जिफोर गैया जालांनो हमदों, जोंनि पावार फांसनसफोर खमायनो हमदों, बेफोरखौ जोङो गाबथानानै जाहाथे दोननो हायो जोंनि इयुन जेनेरेसनफोरनि थाखाय, बेफोरखौ जोङो सानदों। जों बे सिक्स शेड्युल एरियायाव थायो, जाय सिक्स शेड्युल एरियानि पावार एन्ड फांसनसा it's very high, बिराद गोजौनि गोख्रों पावार एन्ड माने फांसनसफोर दङ। प्लास सिक्स शेड्युलनि जिथु केरेक्टारिस्टिक, बे केरेक्टारिस्टिकआबो दायो गैया जालांनो हमदों। जों गावखौ खुंनो मोननायनि मोनथाया गोमालांदों। गुबुन गोजौनिफ्राय बहाबानिफ्राय दैदेनहरनाय, सालायजानाय, बेखौ जों नुबाय थादों। आरो बेबायदि खालामजायोब्ला जोंनि सिक्स शेड्युलनि जिथु केरेक्टारिस्टिक, गावखौ खुंनो मोननायनि मोनथाय, बे गैया जालांगोन। आरो लासै लासै जों नुलांदों जोंनिफ्राय बिफान गोमानाय बा जों साख्रि होनो हायि, लोरबां जालांनाय, बायदिसिना बिथिङाव जोंखौ लोरबां खालामनो नागिरदों। बेवहाय जों बेखौ गाबथानो थाखाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डखौ दानाय जादों। बर' हारिनि मोनसे जारिमिन। बेखौथ' बयबो बुंगासिनो। जोंहाथ' न'नि मानसिबो दङ सासे जेलाव, खिन्थु ओरैनो रायजो राजायाबो बुंगासिनो। गोजोना खुगाजों बुंनाय बाथ्रा नङा, बेखौ मानसिया मोनदांनो हानांगोन, गोसोआवसो हमदांनो हानांगोन जे "Yes, I am in peace", आं गोजोननाय मोनदों। दिनै बेखौ सोरबाया जुर जबस्ति गोजोन फैबाय, गोजोन होबाय, गोजोननाय जाबाय, बेफोरबायदिखौ बुंनानै जों जुर जबस्ति रायजोनि गेजेराव गोजोनखौ लाबोनो हाया। नोंगौ, नोंथाङा सोंनाय बादि जों बुहुमाव बेबायदि मोनसेबो जोङो दिनैसिम एगजामपोल नुवाखै जे सोरजोंबा सुक्ति खालामखांनानै बा गोरोबथा खालामखांनानै, बेबो सान्थि गोरोबथा खालामखांनायनि उनावहाय सागान होनो लाना फैबाय, सागान होनानै आरो सिङाव सोना दोनहैफिननाय, बेबायदि जाथाय जों नुफेराखै, रावबो नुफेराखै। आनखि गुबुनारिफ्राबो बे बाथ्राखौ बुङो, बे माबायदि जानो हागो? बेवहाय जोबोद दुखुनांथाव। बेवहाय बिथांमोनखौ मान होनानै, जायफ्रा जेलाव दङ बिथांमोनखौ मान होनानै, जायफ्रा मुंख्लं जालांबाय, जायफ्रा जिनाहारि खालामजाबाय हारिनि नांनायनि थाखाय, जायफ्रा आर्मि, पुलिस, सिआरपिएफफोरजों बुख्रुबजाबाय, आथिं आखाइ सिफाय जाबाय, जायफोरनि न' बां बुख्रुबजानानै होबाय, बिसोर गासैखौबो मान होनानैनो जों दिनै बे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डखौ जोनोम होदों, जाहाथे जोङो मोजां खामानि मावनानै जोंनि मोनथायखौ लानानैहाय खर' दैखांनानै थांनानै थानो हायो आरो बेबादिनो बिथांमोननोबो जोङो मान बावनो जाहाथे हायो।